तो भिडिअखौ जागायजेननो सिगां फंसे बाथ्रा बुंनि जायफोर बे आंनि फेमिलि ब्लग इउट्यूब चेनेलखौ नायाखै बे डिस्क्रिप्शनाव लिंक होना दोनदो गासिबो थां आरो नायब्लानो जाबाय मैया मोनसे ब्लग भिडिअ होदोंमोन जायफोरा नायाखै थां आरो नायब्लानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबासो बुजिगोन जोबजासिम नायना कमेन्ट खालामबानो जाबाय जेरै थाम्बनेल थिग बेबायदिनो जागोन आरोना भिडिअआ तो मोनसे माने भिडिअ क्लिप्स लानानै फैदो तो जोबजासिम नायबानो जाबाय फार्स्टआवनो बे आदाया मा बुंखो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लादो तो बिदिब्ला नायदो दिनै बुंगोन आङो सानैसो BPF सापर्टारनि इउटुबारफोरनि नाम मख'नानै खायसे बाथ्रा बिथांमोननि सायाव जि बुंगोन बेखौ आं गाज्रि मोननानै बुङा बिथांमोननि मोननै बिथिंनि बाथ्राखौ लानानै बिथांमोननि बाथ्राखौ आङो दिनैसिम बुजि मोनाखै आरो बिथांमोननि गोदोर गोदोर इउटुबार बिथांमोननि बाथ्राया दिनै रायजोफोरखौ गुलुं गुजुं खालामदों बे बाथ्राया जाहैबाय रायजोफोर नामखौ मख'ग्रोनि बिथांमोननि नामा जाबाय फार्स्टआवनो दङ जन कार्जि नार्जारि नामा बेनि उनाव एनिथिं एमजे बड'लेण्ड हिर' उनसुला दैमारि आरो देबेन बर' बिथांमोना दिनैनि दिनाव 6 जनगोष्ठीनो ST होनायनि सायाव अपोज खालामदों बेनि थाखाय सेल्युट नाथाय आङो मोनसे बाथ्राखौ बुजि मोनासै बिथांमोननिखौ नोंथांमोना जुदि गोसो गोरबोजों 6 जनगोष्ठीनो ST होनायखौ हेंथा होमारोब्ला नोंथांमोना मा हिसाबै दिनै हाग्रामाया ST होनायाव 6 जनगोष्ठीनो NOC हरदों बिथाङा बे NOC हरग्रा मानसिजों मा हिसाबै नोंथांमोना लोगो आरो मा हिसाबै बिथांखौ बाखनायबाय थायो दाबो बड'लेण्ड हिर'आथ' दाखालि बावैसो फट' लाजाबनानै बस होननानै थारमाने माबानाय नुदों आरो सोरबा बिथांमोननि जायगायाव थांनानै जाय जायगायाव फाउन्डेसन गायसनो बेवखौ भिडिअ खालामनानै नै जोंनिया मावलायबाय मालायबाय एबा रायजोनि सुबिदा जालायबाय बेफोरबायदि मोजां बाखनायनाय हाग्रामाखौ नुनो मोनदों आरो नोंथांमोना जुदि अपोज खालामदोंबा 6 जनगोष्ठीनो ST होनायखौ हाग्रामानि NOC हरनाय बेव बे NOC हरग्राजों मा हिसाबै नोंथांमोना लोगो बे मोननै बाथ्राखौ आङो गोरोबनाय मोनाखै बा रायजोफोरा गोरोबनाय मोनाखै नोंथांमोना बे मोननै बाथ्राखौ बुजायनानै होनांगौ रायजोफोरनो माने गुलुं गुजुं जादों जोंनि रायजोफोरनि गेजेराव नोंथांमोना एसां गोदोर फलोवार्स गोनां मानसि भिउवार्स गोनां मानसि लाख भिउ फैयो नोंथांमोननि भिडिअआव नोंथांमोना बेखिनि मानसिखौ नोंथांमोना गुलुं गुजुङाव दोनबाय थादों बेखौ नोंथांमोना थाबैनो क्लियार होनांगौ बाखि नोंथांमोननि सायाव आंहा गाज्रि मोननाय गैया आरो 6 जनगोष्ठीनो ST होनायनि सायाव बाथ्रा बुंनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ सेलुटसो होबावो आरो मोनसे बाथ्राखौ बुंखाना दोनबावनि रायजोफोर हाग्रामा महिलारिया NOC हरदों आरो बिथाङा बाथ्रा बुङो जे 6 जनगोष्ठीनो ST होनायाव थाखानाय STया जेबो जायाबा उसुबिदा गोग्लैयाबा आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया होननानै बुङो बे बुंनाय बाथ्रा आरो NOCआव लिरनाय बाथ्रा बिथांनियाबो मिलायलायाखै दै बिथांमोना एनिथिं एमजे आरो जन कार्जि मोना जाबाय इंलिश गोरों मानसि बिथांमोना सब बुजिजोबो दा बेखौ बुजिनानैबो बिथांमोना बेफोरबायदि खामानि मावदों दा जियानो जा रायजोफोर आं बिथांमोनखौ बुंखांबाय गोगाङावनो जे रायजोफोरनि सिगाङाव क्लियार खालामनानै होनांगौ नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो मा बुंखो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आरो मोनसे भिडिअ क्लिप्स दंबावो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायबानो जाबाय मा बुंखो तो बिदिब्ला बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे नायदो BTCनि चिफ हाग्रामा महिलारी सार बिथाङा इलेक्शन केम्पेइन मेनिफेस्ट'आव राजबंशी आरो आदिबासीनो ST डिमान्ड खालामनायाव ST बिनायाव मदद होगोन होननाय लेखायै बिथाङा मदद होबोदों जेब्ला बिथाङा पावाराव गैयामोन अब्ला मोनसे बाथ्रा बुंबावदोंमोन जेब्ला बिथाङा पावाराव फैगोन अब्ला रन्जन दैमारि सारखौबो जेलनिफ्राय दिहुनगोन आंनि थाखाय जेबो गिदिर बाथ्रा नङा होनना अब्ला बै बाथ्राखौबो बिथाङा गोसोआव लाखिनानै आरो खोथाखौ लाखिनानै खामानिखौ जाफुंसार होगोन आरो जों खोनानो मोनगोन रन्जन दैमारि सार बिथांखौ हाग्रामा सार बिथाङा जेलनिफ्राय रेहाय खालामबाय होननानै जों गासैबो निउसाव नुनो मोनगोन होननानै आसा फारिनाय थाबाय रन्जन दैमारिनि बेलायाव मा बुंनो सार रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला
आं बख'नो हायो आंनो बेयावबो टाइम नाङा सुक्ति खालामबाय दसा दं नंगौ दसा दं भुलखौ मावदों खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा भिडिअ क्लिप्सफोरखौथ' नुखाबायानो नोंथांमोना नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आरो जायफोरा बे उर्मिला बर' इउटुब चेनेलखौ नायमाराखै बे डिसक्रिपसन लिंक होना दोनदो आंनि माने फेमिलि ब्लग भिडिअ नुनो मोनगोन आरो ना थ' मैया मोनसे फेमिलि ब्लग गोदान होदों नोंथांमोना थां आरो नायब्लानो जाबाय थ' गासिबो शेयार खालाम आरो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बेनोमोन आपडेट भिडिअ नेक्स्टआवहाय माबाफोर जुदि आपडेट भिडिअ मोनो थ' नोंथांमोननिसिम आं लानानै फैलायसिगोन थ' आं जास्ट आपडेटल'सो होदो दे मिथिबायना थ' गाज्रि मोनलायनाङा थ' गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय थ' बिदिनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि आपडेट भिडिअ बेखिनियानोसै बाय लोगोफोर